बिजनी जिल्ला यूथ UPPL इंटर क्लब फुटबल कम्पिटिशन बानजायदों नंगौ बिजनी उलुबारी नर्दारी फोथाराव सप्तासेनि हाबाफारि लानानै बिजनी जिल्ला यूथ UPPL नि जोलुर बादायलायनाय बानजायनाया दिनै जागायबाय सेथि बान्था महरै 50,000 रांजों लोगोसे गंसे ट्रफी नैथि बान्था महरै 30,000 रांजों लोगोसे गंसे ट्रफी बे गेलेनायखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि EM धनन्जय बसुमतारिया बाहागो लायो मिरु यूथ UPPL नि मावफुं आफादगिरि इरागदाव ब्रह्म बिजनी जिल्ला UPPL नि आफादगिरि पनिन बर' बिजनी जिल्ला यूथ UPPL नि आफादगिरि फुलेन ब्रह्म नेहाथारि सहदेव ब्रह्म आरो ओनसोलनि गोबां खेला नायनो मोजां मोनग्रा मोनगिरि रायजो राजाफ्रा बाहागो लाना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया बुङोदि बिटिआराव सान्थि गोजोना फैनाया फोरमान जाबाय आरो गेलेनायखौ सन्मान होआमोनब्ला बेबादि बर'फोरनि गेजेराव बेबादि जौगानायबो नङामोन होनना बुङो ओजोंहाय बिजनी जिल्ला UPPL नि आफादगिरि पनिन बर'आ बुङोदि जोलुर गेलेनाया मानसिनि रंजानायनि नङा बियो देहा राफोद खालामनाय आरो जिउ राहा लामा दानायनिबो होनना बुङो बिटिआराव सान्थि गोजोना फैनाया फोरमान जाबाय आरो गेलेनायखौ सन्मान होआमोनब्ला बेबादि बर'फोरनि गेजेराव बेबादि जौगानायबो नङामोन होननानैबो बुङो ओजोंहाय बिजनी जिल्ला UPPL नि आफादगिरि पनिन बर'आ बुङोदि जोलुर गेलेनाया मानसिनि रंजानायनि नङा बियो देहाखौ राफोद खालामनाय आरो जिउ राहा लामा दानायनिबो होनना बुङो गिबियावनो आङो बिजनी जिल्ला UPPL खौ साबायखर बावनांगोन मानोना UPPL काप होननाय बल खेला आङो लाफेरनाय नुवाखैमोन दिनैहाय बे बिजनी जिल्ला बे थुरिबारिनि गेलेग्रा फोथाराव 7 साननि थाखाय बेयाव माने UPPL काप होननाय मोनसे ट्रफी बल खेला जागासिनो दं बिनि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौ रोखायै बुंनो हागोन जे दिनै जे सारा बिटिआराव जोंनि गेजेराव जे गोजोना फैबाय सान्थिया फैबाय बे मोनसे फोरमान जादों मानो फोरमान जादों होनोब्ला जोंनि गेजेराव गेजेर समावहाय दावराव दावसि आरो कर'नानि मोननैबो दिगनि थाखाय जोंनियाव गेलेनो माने मोजां मोनग्रा मानसिफ्रा बे गेलेनो मोनाखैमोन गेलेनायनि सुबिदाखौ मोनाखैमोन आथिखालाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय आरो सान्थि शक्तिनि उनावहाय जोंनियाव बिभिन्न दिगावहाय माने पारफरमेन्स देखायनो थाखाय मोनसे सुबिदा मोनबाय थिग बेबायदिनो दिनैहाय UPPL हानजाया खालि राजखान्थिनि नामाव जों राजखान्थि खालामाखै राजखान्थिजों लोगोसे बिभिन्न समाजनि माने दावगानांगौनि खेथ्रआव आबादनि खेथ्रआव बुं शिक्षानि खेथ्रआवनो बुं गेलेनायनि खेथ्रआवनो बुं बिभिन्न दिगाव जोङो दिनैहाय आगबाग लादों आरो आगबाग लानांगौनि गोनांथि दं मानोना सान्थि फैबाय सान्थि फैनाय लोगो लोगो पारफरमेन्सखौ देखायथारनांगौनि सार्थआव जोङो दिनैहाय बिभिन्न दिगाव खामानि मावगासिनो जोबोद गोजोननाय जादों ना बिथांमोननिसिमथ' रोजा रोजा साबायखर थागोन बेनो जोंनि गेजेराव सान्थि फैबाय जोंनि गेजेराव मोजां पारफरमेन्स फैबाय होननाया बुस्थुआ बेनो खारन जुदि बेबायदि जोंनि गेलेनायखौ जुदि जोंनि जायगायाव मोजां जुदि सन्मान होआमोनब्ला मोजां जायगा होआमोनब्ला हयथ' जोंनियाव बेबायदि प्लेयार्स ओंखारनाय नङामोन दिनैहाय माने जोंहा हरिचरननि खोथाखौ बुं दुर्गा बर' खोथाखौ बुं आरो मोनसे खोथाखौ जों बुंथारनांगोन दिनै जाय हिमा दास मोना दिनैहाय गेलेनायनि गेजेरजों मोनसे मोजां डिग्रि लानानै मोजां पजिशननि मोनसे साख्रि मावनो हाबाय गतिके बे गेलेनानैबो जे मोनसे मोजां बिबान मोजां जब मोननो हायो मोनसे भारतनि सन्मान मोनसे बिबान लानो हायो बे रोखा जादों आं बेखायनो दिनैनि जोंनि स्पेसियेलि बिटिआर ओनसोलनि फंबायफ्रा गेलेनायाव जे गोसो दं बे बुस्थुआ दिनै बेरखांदों मानोना गोबां फंबायफ्रा दिनैहाय गावनि आथिंनि जादुखौ खोन्थानानै माने गोजौ थाखोआव गेलेहैनायनि सुबिदाखौ मोनदों इउथ सेलनि दैदेननायाव दिनैनिफ्राय इन्टार क्लाब फुटबल बादायलायनाय बे दिनै जागायबाय बेवहाय 50,000 आरो 30,000 जों लोगोसे ट्रफी बे बादायलायनायाव देरहासार आरो रानार आपफोरनो होनाय जागोन बिजनी जिल्ला UPPLआ बेनिखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों जे दासान्दि UPPLआ बिटिआराव गभर्नमेन्ट मोनसे सालायगासिनो दङ आरो गभर्नमेन्ट सालायबाय थानायखाय जों जे गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन एक्टिभिटिसजों लोगोसे फुटबल गेलेनायखौबो रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिनो नागिरदोंबा जोंनि गोदान जोलैफोरनो फुटबल गेलेनायनि मोनसे एवारनेस लाबोनो नागिरदों आरो जोंनि गेलेबाय थाखाग्रा प्लेयारफोरनो फुटबल गेलेनायनि मोनसे प्लेटफर्म होनांगौ थासारि होनांगौ बे नोजोरखौ लानानै जों बे खेलाखौ खुंनाय जादों मानसिफ्रा समाजाव जोनोम जायो जोनोम जानाय लोगो लोगो गाव गावबागाव खामानियाव
बेस्थ' जायो सोरबा साख्रि मावो सोरबा बेफार खालामो सोरबा आबाद मावो माबा मोनसे मावनानै थांनानै थायो दा थांनानै थानायाव मानसिफोरनो मोनसे रंजानायबो नांगौ दा बेनिखायनो बे फुटबल खेलाखौ होदों बिदि होननानै फुटबल खेलाया खालि रंजानायनि मोनसे खेलाल' नङा रंजानायजों लोगोसे इन्टारटेनमेन्टजों लोगोसे बे खेलाया दिनैहाय मानसिफोरनि मोनसे फिजिकेल एक्सारसाइज देहाखौ राफोद लाखिनायनि मोनसे बाहागो आरो बेजों लोगोसे दिनै फुटबला मोजां गेलेग्राफोरनि थाखाय थांनानै थानायनि मोनसे राहा जाबाय इन्टारनेशनेल प्लेयार बा नेशनेल प्लेयार बा मोजां क्लाबाव गेलेग्रा प्लेयारफोरा दिनै गुबुन गुबुन बिफान पुलिस डिपार्टमेन्ट आर्मि डिपार्टमेन्ट FCI डिपार्टमेन्ट रेलवे डिपार्टमेन्ट गोबां डिपार्टमेन्टआव साख्रि मोनबाय गभर्नमेन्टनि साख्रि मोनबाय खेला गेलेनायजों लोगोसे बिदिन्थि हिसाबै सिमा दास बिदिन्थि हिसाबै सन्जय बर' बिदिन्थि हिसाबै जमुना बर' गेलेनानैनो दिनै मोजां मोजां साख्रि मोननो हाबाय दा बेनिखायनो जोंनि गेलेग्राफ्रा बेबायदि पारफरमेन्स खालामनानै गेलेनानै साख्रि मोननो हाथों इयुन जिउखौ दानानै लानो हाथों बेनि थाखाय मोनसे प्लेटफर्म खालामनानै होनांगौ आरो बेखायनो UPPLआ बिजनि जिल्ला UPPLआ UPPL काप नाम होनानै बे खेलाखौ खुंनाय जादों आरो इयुन जोलैफ्राबो खेला गेलेनो फुटबल गेलेनो जाहाथे आवगायबोयो मानोना साफ्रोमबो साख्रि मावजोबा साफ्रोमबो आबादारि जाजोबा साफ्रोमबो बिजनेसमेन जाजोबा सोरबाया फुटबल गेलेग्राबो जानांगोन बेनिखायनो इयुन जोलैफ्राबो फुटबल गेलेनायनि फारसे आवगायबोयो बे गोथौ थांखिफोरखौ लानानै दिनै बिजनि जिल्ला UPPLआ बे खेलाखौ खुंनाय जादों आसा खालामो जोंनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बे खेलाखौ नायफैगोन रंजाफैगोन आरो जोंनि खेलाया जाफुंसारगोन आरो बयखौबो बे खेलाखौ जाफुंसार होनायाव मदद खालामनो आङो खावलायहरो दा जोङो UPPL हान्जानि थांखि आरो नोजोर बायदियै आरो जोंहा मिरु UPPL हान्जानि आफादगिरि आथिखालनि जोंहा BTRनि CM प्रमद बर' सारनि बिथोन बायदियै जे मोनफ्रोमबो ओनसोलफोराव बा मोनफ्रोमबो जिल्लानि सिङाव ब्लकफोरनि सिङाव जोङो फुटबल बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लाबाय थानाय जादों आरो बेखौ लानायनि मेन खारनानो बेनो जे लाइमोनफोरखौ जोङो माने बेस्थ'आव दोननाय दिनै लाइमोनफ्रा बेखाराव थानायनि खारनावनो जे जौ जुवा बायदि थासारिजों लोब्बा थानाय बा समाजनि माने गाज्रि थासारिजों लोब्बा थानाय बेखिनिया बेकार थानायनि थाखायनो जायो दा UPPL हान्जाया बेजों लोगोसे जाहाथे खेला दिगाव जाहाथे जोंनि लाइमोनफ्राबो माने गोजौ फारसे दावखोलांनो हायो खेलानि दारै गावखौ सासे साखाफारा व्यक्ति बा गावखौ इस्टाब्लिश खालामनो हानाय सासे व्यक्ति खालामनानै लानो हायो बे असिलायैनो जोङो UPPL हान्जा हिसाबै मोनफ्रोमबो ब्लकआव बे हाबाफारिखौ लानाय जादों दा प्राइजआ जाहैबाय जों होनाया एसेबां गिदिरबो नङा बा फिसाद्रायबो नङा जों बुंनो थाङा दा प्राइजखौ मिरु खालामनानै जोङो जोंनि हाबाफारिफ्रा बियो जानानै थाङा बे जोंनि UPPLनि थाखायल' नङा गुबुन गुबुन अनुष्ठानफोर गुबुन गुबुन क्लाबफोरनि जे गुबुन गुबुन खेलाफोर जे सालायनाय बेयाव खुनु प्राइज मानिजों खुनु जोंहा जेबो लोब्बा गैया दा जोङो प्राइज मानि हिसाबै जोङो 50,000 50,000 जोङो विनार हिसाबै होनाय जादों आरो 30,000 जोङो रानार्स आप हिसाबै जों होनाय जादों दिनै UPPL हान्जायानो होआथों मानो बा गुबुन हान्जायानो होआथों मानो जे जोंनि समाजनि जे लाइमोनफोरखौ जे उन्नति खालामनायनि जे हाबाफारि बेखौ जोङो बयबो मदद होलायनांगौ दा बेनि बागै सोरबाया राजनिति खालामनानै बाथ्रा बुङोब्ला बेथ' मोजां बाथ्रा नङा दा बेखौ जोंनि रायजो राजाफ्राबो शिक्षित हिसाबै जोंनि समाजा दिनै सानफा एफा शिक्षित जाबाय बे हिसाबै जोंनि रायजो राजाफ्राबो बबे खोथाया सैथो बबे खोथाया नंखाय बेखिनिखौ मिथिगौ जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188
60607313 आरो 8800076640 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक